खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव जावबाय फुंनिफ्रायनो आजां अखा जोंनाव दबा थालायनाय अखा हादों फुंनिफ्रायनो सान्दुं ओंखारहां जादों एसे अखायानो अखा गिलगावथार जाबाय एसे सान्दुं दुंदों एसे wah, hei, मा बुस्थु दं बहाय बेदर नामा? हा? ना? आं मोनजालाङा? मोनजाला गाबोन जागोन ना बेखौ गाबोन जानो दिनै मोनजाया आरो ए दे ना हरफादोंमोन लोगोफोर होबोबाय आं दिनै बोरैबा नुदोंलै फोरोंगिरिखाय जाबाय जिलाबाय दाना गरमासो जाफैसिगोनलाय बे आइदै फुंनिफ्रायनो 11टासिमखा रानिं लावबायलै बोरमाया जानायसिगोन हाला जास बिलो जाबाय oish coba ayo gila nih syukur sih Aku lah udah bencana sih deh.